बाजै ओ बाजै बाजै कौन है? আমি আক্তার আলী ओ दादा आहा दादा হ'ব দে বাজৈ নাই নেকি ओ दादा मा আছে মই মাতি দি আছো আল্লাহ যে কি বনাইছে মানতে লাগবো দে আল্লাহ ও আক্তার তুমি কেতিয়া আহিলা गोबाव जायाखै बाजै खबरा माबोरै जाखो मोजांब्रा बाजै आं थासान्दियाव खबरा गाज्रि जानो हायो बे आक्तारा खबर गाज्रि होनो थाखाय जनम जायाखै जाबाय आक्तार आंनि थाखाय नोंनो टावार आं जाबाय कास्टमार बन्धन बेंकनि मेनेजार शर्माजों रायलायखाबाय दा इनशाल्लाह बेखौ कि बुंबाय थानांगौ नों दानो थांदोल आं बुंबोखाबाय नंगौ अल्लाह की कसम बाजै न'आव रावबो गैया नामा गैया फिसाजोल'सो दङ आयै मबाइला आंना अनानो जाला माथो जाखो मबाइलखौ थुबाय थायोब्ला मबाइला हां मोनगोन गाज्रि जाखागोन ना मबाइलखौ आं सेरबाय थानायखायसो मबाइला गाज्रि जादों बिमाया हले गांलाबला मबाइल लानांगौ फिसाजोआ थेफाफा लानांगौ नोंनो लादो बेखौ नों देराखै आइ सना आंनि जिरख'नाय दाउदै गोमो देनां देरब्ला आंनिख्रुइ लांगाब गाबसिनखौनो नोंनो बायना होगोन आं दे है दाउदै जिरख'नाय बिखं स्टिलनि आगजु भाङा सिङाबो लांजायो बासन बर्तन आंखौसो बुरखायनो फैदों हामा बाजै नापाय नोंखौ बेंकनि मेनेजारा लेंहरदों दानो थांथारनांगौनो आंनाव दासो मेसेज फैदों बिदि नांलाय खमलायजों मा जानांगौ संसारा आल्लाह जाने आक्तार नों रां बिहरनायखौ लाबोदों दा लाबोदों बाजै लाबोदों बेसेबां नांगौ 20,000 सोबानो जागोन 20 आंलाय सान्दों एसे बुरजा नांबावगौ आंनोबो मबाइल बायनो फैसा नांगौ दे आइ दे दा आं बायनानै लाबोफागोन नाङा आंनो नोंनि ब्लेक एन्ड व्हाइट जुगनि मबाइल बायनायखौ बेना बिदिनोसै आक्तार फिसाजो सासेल' नालाय खर'आनो माइ दुलियानो हाबजाया आक्तार नों नोंनि मबाइलखौनो होलांथ'दो जागोन बाजै जारौ आगै नो आंनि मबाइलखौनो गंसे लाखिथ'दो आंनाव गंनै दंखायो जारौ आइ मानो लांफैदिया दादा होलांथारगोन ना होथ'लांगोन अल्लाह कसम होलांथारगोन फाग्लिया गोजोनबाय आक्तार गोबावसो जाबाय आंबो थांफाखानोसै र' दे आं देलायनि आगै पय नै मबाइलनि लगा ओरै ओमफ्राय नैबे जाहैबाय फेसबुक आरो नैबे जाबाय वाट्सएप ओमफ्राय नैबे मोनसेया जाबाय इउटुब वाव मोजांथार माथो जारौ आं फन हरबाय थागोन दे दैखांल' आरो गाबोन दाबायाव लानानै थांगोन आं फन हरबा लामायाव ओंखारनानै थाब्लानो जाबाय धाबायाव फाखि मारिनाय नङाथ' अल्लाह की कसम थुदोथ' फाग्लि न'आव थाबाय था दा नोंदा फैनानै माबाफोर जाबा खोन्थाहर बाय दादा see you tomorrow फन खालामनो दाबाव दे
थ' बाजै थ'। অবেঙি এই কাজটা কি তোমার মায়ে কইরে দিব? मा जादों? बेरेफुंजानि मानि दावराव? बांगाल जात? बांगाल जात? जातसो होनबावदों नोङो? जातसो? बे मा? बे मा? हो? बेखौ सोर सुगोन? नों मा नोमफाया सुफैगोन नामा? हो? बेखौ नों मा नोमफाया सुफैगोन? हो? बेखौ नों मा नोमफाया सुफैगोन? না বাবা না, অত কমে দেওয়ান যাব না। 20 লাখ টাকা দে, তারপরে আমগো তেতিটা নিয়ে যা। আমগো তেতিটা প্রেসে আছে তো, মালতি কি আছে? হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে, আমগো নতুন বিয়া করার চিন্তা করার লাগবো তো। आयै आं फैफिनबाय। सोर नों फिसा? आं नोंनिनो फिसा जारौ आयै। मा? जारौ? आंनि फिसा जारौ? बेबो बिब्दि महराव? आयै आं आंथारालिखौ गारनानै फैबाय आयै। आंखौ थगायनानै फोथाय खेबस' खालामबाय आयै। फोथाय खेबस' खालामबाय। मा? आखथारालिनि आखला बिदिसो? सिगाङावबा गोदै गोदैमोन, दा लांसुनिया? नंगौ आयै, बे हारिखौ फोथायजाया। आंखौ गुबुननियाव फानहरनो नागिरदोंमोन। खाफाल मोजां, खुनुरुखुमैसो खारखुमाबोनो हाबाय आङो। आं आंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बान्दाखौ मोनबाय आयै। आं उन्दै बैसोआव हाबा जानायनि बान्दाखौ मोनबाय। थां सिङाव थांदो थां, जिरायहैदो।